जोङो जोंनि हारिमुवारि दिन्थिफुंनाय जोङो गोजोननि थाखाय मोनसे मेगा रेलि दायो खालामनो नागिरदों। आइजि स्टेडियामनिफ्राय राउन्ड खालामनानै जोङो दिल्ली सेक्रेटारियेटनिफ्राय फिन जोङो 7-8 गेट नम्बर आइजि स्टेडियामाव जों हाबफैफिनगोन। दा बेयाव 5000निबो बारा जोंनि बाहागो लागिरिफोर दङ, जायफोरखौ जों GI tag मोनबाय। आर'नाइ, गामसा, दख'ना जोंनि बर' आइजोफोर, बर' सेंग्राफोर बयबो गानदों, दाहाल थुंग्रि लादों। जोंनि जि आब्रुथि आरो जोंनि जि सोदोमस्रि, जोंनि जि हारिमु आरो जों जे अराय गोजोन आरो सान्तिपुर्ण। मैया भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों जे दिल्लीयाव नोंथांमोना दिन्थिनानै थां बर'आ बेसेबां गोजोन आरो सान्तिखौ माने हास्थायनानै बा गोजोन आरो सान्तिजों जिउ खुंनो मोजां मोनग्रा हारि। आरो बिथाङा बुंदों दिल्लीयाव दिन्थियोबा सारा मुलुगनि मानसिया मिथिगोन, सारा भारतनि मानसिया मिथिगोन। दा बेखायनो जोंनि जि मोनसे आत्ममर्यादा, आत्मगौरबनि जि मोनसे GI जिखिनि टेग मोनबाय आरो जोंनि गाननाय जोमनाय, जोंनि दानाय लुनाय, जोंनि जि हारिमु, जोंनि जि सान्तिनि जि मेगा कालसारेल रेलि जागोन, बियो सा सानजा भारतनि देरसिन रेलि जागोन, आसामनि बड'लेण्डनि देरसिन रेलि जागोन। आरो दिनै गासै बिश्वआ, गासै भारतबासिया बे रेलिखौ नायनो थांगासिनो दङ, लाइभ टेलिकास्ट जागोन। आरो बेखायनो जोङो माने आत्मबिश्वासजों बुंगोन जे बेबायदि हाबाफारिया बर' हारि जौगानायनि थाखाय, बड'फानि आदर्श, बिथांनि सिमां, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय बेसेबांबा मोनसे लेभेलाव लाना थांनायनि मोनसे जोंहा सिमां आरो एजेन्डा दङ। बे थांखिखौनो लानानै बे रेलिखौ जोङो आयोजन खालामनाय जादों। गोजोन्थों। रेलि जागोन, बेबायदि रेलिखौ रावबो दिनै गोदान दिल्लीयाव खालामफेराखै। आरो खोब डिसिप्लिन भाबै जोंनि गाननाय जोमनाय बेसेबां माने बेयाव महर बेरखांगोन बयबो नुगोन। आरो बेयाव जोंनि बर' आइजोफोर, जोंनि माने बर' सेंग्राफोर दाहाल थुंग्रि लानानै बे रेलियाव बाहागो लागोन, खाम सिफुं जथा लानानै बाहागो लागोन, गुबुन गुबुन हारिनि बेयाव माने कालसारेल ट्रुप्सफ्रा बेयाव बाहागो लागोन। बेखायनो आं सानो जे बे रेलिया मोनसे जारिमिनारि रेलि आरो बियो सा सानजा भारतनि देरसिन रेलि जागोन। Thank you. बेनि मादाव खिन्थु बर'आनो बांसिन, बेनि थाखाय आगदारि जागोन नामा? बेयो जेब्लाबो पाइनियार आरो बेयो मेजर रल जागोन। आरो बेखायनो बे पाइनियार रलनि गेजेरजों जोङो जेब्लाबो ट्राइबेलनि गेजेराव, इन्डिजिनियास कमिउनिटिनि गेजेराव, सा सानजानि भारतनि गेजेराव जोङो सिगां आवगायनाय। माहारिनि।